हेल' लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ। गुवाहाटी इउनिभार्सिटिया गोदान अफिसियेल नटिस होदों एग्जाम केन्सेलनि। बेनो जाबाय थार्ड सेमाव जायफोरा अनलाइन एग्जाम लिरगौमोन नोंथांमोननि एग्जामा केन्सेल जाबाय। दा मानो जादों आरो माबोरै जामारखो नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसन नायदो। बेनिफ्राय बे जाबाय रियेल नटिस, नोंथांमोना फेक साननाङा, बे एग्जामा केन्सेल जामारबाय। बेनिफ्राय नायग्रोदो नटिसखौ, गोबाव खालामला अफिसियेल नटिस नायनोसै। जायफोरा चेनेलाव गोदानै फैदोंमोन चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। बेनो जाबाय BA B.Sc B.Com। बेनिफ्राय मोजां खबरा जाबाय TDC 6 सेमनि एग्जामा जासिगोन अनलाइन आरो बे जागोन सेकेन्ड उइक आगस्टनिफ्राय जागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। दा फै जों नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन। दायो लोगोफोर आं अफिसियेल नटिफिकेसन डाउनलड खालामखाबाय, नोंथांमोनाबो डाउनलड खालामनो हागोन। PDF फाइलखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन। दा बे जाबाय नै लोगोफोर गाइडलाइन्स फैदों UGCनिफ्राय जे जुलाइआव एग्जाम जानो गोनां मोनना लोगोफोर, बेनो जाबाय नै माखासे सेमिस्टार दङ। दा बेयाव नायदो नाम्बार 1आव। दा बेयाव नाम्बार 1आव दङ लोगोफोर TDC थार्ड सेमनि एग्जामखौ अलरेडि माने शिडिउल होखाबायमोन नालाय, नाथाय बेखौ माने केन्सेल खालामथ'बाय लोगोफोर। दा बेनिफ्राय नेक्स्टआव फैगोन बेनि माखासे नटिफिकेसन। दा बेनिफ्राय एग्जामा जाफिनगोन उनाव। दायो एग्जामखौ केन्सेल खालामबाय, 23 जुलाइनिफ्राय जानो गोनां एग्जामखौ केन्सेल खालामबाय होनना बुंदों। दा बेनिखायनो लोगोफोर दायो 23 जुलाइनिफ्राय जाला, नाथाय उनाव जागोन। उनाव नोंथांमोना नटिफिकेसन मोनफिनगोन। बेनिफ्राय सेकेन्ड पइन्टआ बुंदों लोगोफोर, बेनो जाबाय नोंथांमोना नुदों जायफोरा 6 सेमाव एग्जाम लिरनो गोनां दङ नोंथांमोननि एग्जामा जासिगोन अनलाइन। आरो बेनो जाबाय लोगोफोर सेकेन्ड पार्ट अफ आगस्ट होदोंना, बेनो जाबाय सेकेन्ड उइकनिफ्राय जागोन आरो आगस्टनिफ्राय। आरो एग्जामा अनलाइन जागोन, नोंथांमोनाबो अनलाइन एग्जाम होनांगोन। जायफोरा 6 सेमाव फरायदोंमोन नोंथांमोनाबो अनलाइन एग्जामखौ होनांसिगोन। बेनिफ्राय नाम्बार 4आ बुंनो लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों 60% सिलेबास फैगोन आरो नोंथांमोना कभार खालामनांगोन। दा बेनिफ्राय बुंदों लोगोफोर प्रेक्टिकेल एग्जामा उनाव जागोन आरो प्रेक्टिकेल एग्जामखौ उनाव नटिस खालामगोन, नोंथांमोना मोनगोन। दा बेनोसै लोगोफोर जायफोरा TDC थार्ड सेमाव एग्जाम लिरगौमोन अनलाइन, बे एग्जामा केन्सेल जाथ'बाय। नाथाय उनाव अफिसियेल नटिस फैबावनो हागौ जे एग्जामा जामारगोन ना जामारा। नाथाय फैबाय थानाय समनि डेटनि एग्जामा केन्सेल जाबाय। जायफोरा थार्ड सेमाव एग्जाम लिरगौमोन बेनो जाबाय गुवाहाटी इउनिभार्सिटि। दा बे नटिसआ रियेल, नोंथांमोना फेक साननाङा। बेखौ नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसनाव डाउनलड खालामनानै नोंथांमोना नायनो हागोन। स' लोगोफोर बेनोसैमोन आपडेटआ, नोंथांमोना हानायसेबां शेयार खालामदो जाहाथे बयबो मिथियो।